जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। दिनै नैबे पातालसाना बान्दो कमिटिया जे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जेनाखि दंफां गायनाय हाबाफारि लादों, बेयो जोबोद मोजां हाबाफारि जादों। मानो होनोबा आं जेसेबां नायदों, ओरै खुंग्रेब बान्दो दं, ओरै पातालसाना बान्दो दं। बेफोर बान्दोजों जोंनि खुंग्रिं ओनसोल बा जोंनि सुबुंफ्रा आबाद मावनानै जायो। दा आरोबाव गुबै खार'ना जाहैबाय नैबेफोर बान्दोनि दैनोखि अरिजिन बे निजिराजों जायो। जोंहा निजिराजों जायोबा नैबे ओनसोलाव जुदि दंफां लाइफां थायाबा बे निजिराया सानसे समाव गोमालांगोन बा थैनानै थांगोन। बे थैनानै थाङोबा नैबे ओनसोलनि जेनाखि मावनानै जाग्रा बिथांमोनहा थारमाने गावनि जिउखौ दैदेननायाव जोबोद गोब्राब जागोन। बिनि थाखायनो नैबे बान्दो कमिटिया जे जेरावनाखि जोंना हाग्रा दङमोन, बे हाग्राया गोमालांनो हमदोंमोन। बे गोमालांनायाव जे आरोबाव फिन खनसेबाव जेनाखि हाग्रा गायफिननायनि मोनसे हाबाफारि लादों, बेयो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। नैबेफोर ओनसोलाव जुदि जोङो बे दंफां लाइफांखौ लाखिनो हायोबासो नैबे ओनसोलनि निजिरायाबो थांनानै थानो हागोन। थिग बेबायदिनो नैबे बान्दो कमिटिया जे नैबे हाबाफारिखौ लाबाय, बियो जोबोद जोङो बाख्नायनांगोन आरो बियो जोंनि थाखाय बिराद गिदिर उदाहरन। जोङो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरोबाव जुदि अबेबा ओनसोलाव बेफोरबायदि हाग्रा दानस्लांनाय दङ, नाथाय बाहाय जोङो दा खोब खम समनि गेजेरावनो गायफिननो हायो, बेफोरबायदि ओनसोलखौ बिथांमोना जोंनो खोन्थाथों। जोङो ज' ज' लोगो नांनानै नैबेफोर ओनसोलाव, बेफोरबायदि ओनसोलाव हाग्रा गायफिननायनि हाबाफारिखौ जोङो ज' ज'यैनो लानो हागोन। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बड'लेण्ड नाङैनो मोनसे सोमखोर बड'लेण्ड मोनसे सिमां नुदों। बे सिमां नुनायनि थाखायनो दिनै ग्रिन बड'लेण्ड मिसनखौ नैबे सारा जागायदों आरो नैबे ग्रिन बड'लेण्ड मिसननि थ्रयैनो नैबे ओनसोलाव गायनो थाखाय दा जोंनो 1000था मोजां मोजां बिफां फुलि हरदों। बिनि थाखाय आङो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों पातालसाना ओनसोलनि जानानै। दा नैबे ओनसोलाव नैबे बिफांखौ गायनायनि उनाव नैबे बिफांखौ जे गिदिर गोलाव खालामनांगौ, बियो जोंनि बयनिबो दायथ'। गुबुन जायगानि मानसिया फैनानै जोंनि ओनसोलाव सोमखोर बा नैबे ओनसोलनि बिफां लाइफाङा थांनानै थागोन, बेखौ मावनानै होफैनाय नङा। जोंनि ओनसोलनि मानसियानो, जोंनि जायगानि मानसियानो नैबे ओनसोलनि आबहावाखौ मोजां लाखिनायाव, बिफां लाइफांखौ फेदेरनायाव जोङो दायथ' लानानै खामानिखौ मावलांनांगोन। दिनैहाय जोंहा 5 जुन मुलुगनां आबहावा सान, बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा खुंग्रिं आरो सान्थिपुर बिनि गेजेराव थानाय पातालसाना बान्दो कमिटि, बे बान्दो कमिटिनिफ्राय जोंहा नैबे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बे पातालसाना ओनसोलाव जोंहा बिफां गायनाय जे हाबाफारि, बे बिफां गायनाय हाबाफारिखौ बिथांमोननि दैदेननायाव बानजायनायाव जोङो खोब बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिथांमोननो जों साबायखर जासिदों। आरो बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंहा बिटिआरनि चिफ मानागुरिया प्रमद बर' बिथांनिनो अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनिनो रुनिकाटा पुलिस स्टेशननि जोंहा असि सार बिप्लब कनवार बिथाङाबो बाहागो लादों। सान्थिपुरनि जोंहा आइसि जोंहा दिलीप दास बिथाङाबो बाहागो लादों। इयुथनि गोबां दैदेनगिरिफोर, जोंनि ब्लकनि गोबां दैदेनगिरिफोर आरो बान्दो कमिटिनि गोबां दैदेनगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मैखोमै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनाय बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो आसा खालामो जोंहा दा नैबे ओनसोलाव मोनसे समाव बिराद दंफां लाइफांजों बुंफबनायमोन, बेयो दिनै लासै लासै जोबनो थांगासिनो दङ। दा बेखौ जोंहा नोजोर लाखिनानै जोंनि बिटिआरनि चिफ मानागुरिया प्रमद बर' बिथांनि मोनसे गिदिर मोनसे थांखि जे ग्रिन बड'लेण्ड मिसन, बेनि गेजेरजों नैबे ओनसोलखौ आरोबाव गोथां मोनसे ओनसोल बा सोमखोर मोनसे ओनसोल दानायनि थाखाय दिनै बे थांखिजों नैबे हाबाफारिखौ लानायखौ जों नुनो मोनदों। आरो आसा खालामो दिनैहाय जों जिखिनि बिफां गायबाय, बे बिफांखौ जाहाथे गिदिर गोलाव खालामनायसिम जाहाथे बान्दो कमिटिया नोंथांमोना निसय जोथोन लानांगोन, बेखौ फेदेरनांगोन। आरो भबिसतआव बे दंफाङा देरोबा मानसिनो मोजां मोनसे थासारि जोङो निसय लाबोगोन। आरो बे बिफांखौ लानानै, बे दंफांफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव जोंहा रांखान्थिनि मोनसे आरजिनायनि जे हाबाफारि बेबो निसय जागोन। दा बेनिखायनो आं आसा खालामो बान्दो कमिटिया जाहाथे दंफांखौ गायनायावनो जाहाथे फोजोबनो नाङा। दिनैहाय जि इनभाइरनमेन्ट डे, बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि गेजेराव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मोजां मोनसे हाबाफारिखौ मावफुंनानै होफैबाय। जोंनि रायजो राजाफोरखौ लाफानानै जि जायगा दङमोन बेवहाय जोङो दंफांखौ गायनो हाबाय आरो एसे खालि दंबावो, बेखौ जोङो गायबावगोन। जोङो खुब मोजां मोनदों, मानो होनोब्ला जोंनि जेनाखि थासारि, जेनाखि अबस्था, बेफोरखौ जोंबो मिथिगौ। दा बिनिखायनो जों खुब मोजां मोनदों आरो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। ओमफ्राय बिथाङा जोबजासेसिम गोबाव समसिम बेफोरबायदि सहाय होबाय थागोन, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। दा हागौमानि जोङो जे बिफांफोरखौ गायबाय, जोङो जोथोन बोथोन जों खालामगोन, बेरा बुरु होनानै जोङो बेखौ फोथांगोन। ओमफ्राय जोंनि जेनाखि थासारि आबहावा, हागौमानि बेखौ रैखाथि होनायखौ जोंबो बाहागो लाफागोन आरोखि।